so much. Kebarai akai kobna borai nanggo. Ntamana boibo sinai kaya jananggo. Bitanga dayo sase mungdangka metai khongiri. Da be samawhai जों बिथांखौ नोंथांमोननि गेजेराव जों बरायना लानो नागिरदों। दा बिथाङानो जाहैबाय जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों आसाम नाङैनो मोनसे जे देंखो 1 2 3 बेबायदि मोनसे बादायलायनाय हाबाफारि लायो। बे बादायलायनाय हाबाफारियाव थांनाय 2017 मायथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय। दा बेवहाय बिथाङा बे देंखो 1 2 3 बादायलायनायाव बिथाङा देरहासार जानो हादोंमोन आरो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्लानिनो भेरगाव हालामनि थरायना नितामनि बर' आं बिनानावखौ बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों जों बिथांखौ बरायनानै लाबाय। आखाइ खबनानै बरायनांगौ। साबायखर थाबाय बिनानावसिम। दायो जों सिनायथि होबावनो लादों नितामनि बर'निनो जोंनि गेजेराव बिमा बिफा सफैदों बिथांमोनखौबो जों सिनायथि होनो नागिरदों। नितामनि बर'नि बिफा बिथां अरबिन्द बर' आं बिथांखौ सिगाङाव फैना सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों जों बरायबाय। बिथाङानो अरबिन्द बर' आरो बिथांनि बिमायाबो जोंनि गेजेराव सफैनो हादों आइकन बर' आं बिथांखौबो सिगाङाव फैना सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों जों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो जों मिउजिशियान बिथांमोनखौबो सिनायथि होनो लादों আমাৰ মাজত। Thank you so much. Nasi sengrapurku ese gurung jane beli nanggan. Ayam aisibang moja mosagasina. Thank you so much. Mana? Okay. Meeting is on the Kasina Damana. Thank you so much. Meeting by Simusam, the Simusaba, Basro Baba Mozamundan. Meeting by Simusakasina. Thank you so much. Meeting agreement of Simus.